दिनै 14 नभेम्बर थामहिनबा बर' थुनलाइ आफादनि दिनै 70थि गायसनथाइ सान। 1952 मायथाइनि 14 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादखौ आथिखालनि चिरां जिल्लानि बासुगावआव गायसननाय जादोंमोन। गायसन आफादगिरि जयभद्र हागजेर आरो गाहाय नेहाथारि सनाराम थावसेनि दैदेननायाव बर' थुनलाइ आफादा 14 नभेम्बराव जोनोम मोनदोंमोन। बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदिनो दिनैबो बर' थुनलाइ आफादनि 70थि गायसनथाइ सानखौ आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरनि अनगायैबो जर'खायै बे सानखौ गोदान दिल्लीयाव खुंगोन। मिथिनाय बादिब्ला गोदान दिल्लीनि जवाहरलाल नेहरू मार्गनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा भवनाव दिनै बर' थुनलाइ आफादनि 70थि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै फालिगोन। बे गोथार साननि हाबाफारिखौ गाहामै खुंफुंनो थाखाय बे समाव बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, एबसुनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि मावथिफोरा दिल्लीयाव सौहैखाबाय। दिनैनि गोथार साननि बागै रायखांनाया जोबोद गोनांदि 1952 मायथाइनि 14 नभेम्बराव गायसनजानायनि उननिफ्रायनो बर' थुनलाइ आफादनि जारिमिना गोबां जांख्रिबोनाय। मानोना बर' थुनलाइ आफादा हारिनि बिजों थुनलाइखौ जौगाखांहोनो सरकारखौ गोबां नारसिनबोदों। नाथाय आफादनि दाबि आरो नारसिननायखौ आसाम सरकारा खेबले खेबले नेवसिगारबोदों। जोबथायाव 1963 मायथाइनि 18 मेआव क'क्राझाराव जानाय मोनसे गोनां जथुम्मानि गेजेरजों बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद सालिहिया बर' रावखौ बिजों महरै फोसावनाय जायो। बबेखानि 18 मेखौ बर' थुनलाइ आफादा बर' बिजों दाफामनाय सान महरैबो फालिदों। बेबादिनो बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरिफोरनि नाजानाय आरो सावरायनायनि गेजेरजों दिनै बर' राव आरो बिजोङा मुलुग दरबाराव गेवलांसारनो गोख्रै थांगासिनो। दिनै 14 नभेम्बर थामहिनबा बर' थुनलाइ आफादनि दिनै 70थि गायसनथाइ सान। 1952 मायथाइनि 14 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादखौ आथिखालनि चिरां जिल्लानि बासुगावआव गायसननाय जादोंमोन। गायसन आफादगिरि जयभद्र हागजेर आरो गाहाय नेहाथारि सनाराम थावसेनि दैदेननायाव बर' थुनलाइ आफादा 14 नभेम्बराव जोनोम मोनदोंमोन। बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदिनो दिनैबो बर' थुनलाइ आफादनि 70थि गायसनथाइ सानखौ आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरनि अनगायैबो जर'खायै बे सानखौ गोदान दिल्लीयाव खुंगोन। मिथिनाय बादिब्ला गोदान दिल्लीनि जवाहरलाल नेहरू मार्गनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा भवनाव दिनै बर' थुनलाइ आफादनि 70थि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै फालिगोन। बे गोथार साननि हाबाफारिखौ गाहामै खुंफुंनो थाखाय बे समाव बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, एबसुनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि मावथिफोरा दिल्लीयाव सौहैखाबाय। दिनैनि गोथार साननि बागै रायखांनाया जोबोद गोनांदि 1952 मायथाइनि 14 नभेम्बराव गायसनजानायनि उननिफ्रायनो बर' थुनलाइ आफादनि जारिमिना गोबां जांख्रिबोनाय। मानोना बर' थुनलाइ आफादा हारिनि बिजों थुनलाइखौ जौगाखांहोनो सरकारखौ गोबां नारसिनबोदों। नाथाय आफादनि दाबि आरो नारसिननायखौ आसाम सरकारा खेबले खेबले नेवसिगारबोदों। जोबथायाव 1963 मायथाइनि 18 मेआव क'क्राझाराव जानाय मोनसे गोनां जथुम्मानि गेजेरजों बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद सालिहिया बर' रावखौ बिजों महरै फोसावनाय जायो। बबेखानि 18 मेखौ बर' थुनलाइ आफादा बर' बिजों दाफामनाय सान महरैबो फालिदों। बेबादिनो बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरिफोरनि नाजानाय आरो सावरायनायनि गेजेरजों दिनै बर' राव आरो बिजोङा मुलुग दरबाराव गेवलांसारनो गोख्रै थांगासिनो।